बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुझबाय ना 5,000 10,000 बिसोर गामियाव थांसिगोन नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुंबासो माने खिथागोन आरो जोंहा 5,000 जोबोरैनो साननो गोनां लाजिथावनाबो नाथाय लाजिनानै थाबाबो जाया बुङाबाबो जाया बेबायदि भिडिअखौ आंनि इउटिउब चेनेलाव लाबोनोबो बांद्राय गोसो जाया लाबोआबो नाथाय जाबादि भाइरेल जादों बेनि सायाव जानांगौ भिडिअ लाबोआबा एसे माने इनाय खालामनाय बायदि जागोन जुदि आङो दिनैनि थासारियाव जुदि बेनि सायाव फंसे फंनै बाथ्रा बुङाबा जानो हागौ माने मोनसे साननो गोनां जानानै फैगोन माने मानो सिरि सिरि थाखो बेबायदि बुंगोन बबेखानि आङो बयखौबो मोनसे बाथ्रा बुंगोन बेबायदि जेंनाया गासैनियावबो फैनो हागौ माब्लाबा बेबायदि जेंनाया माब्लाबा नोंथांनि न'खरावबो सोमजिनो हागौ आंनि न'खरावबो सोमजिनो हागौ बुंनो हाया बबे समाव मा जागोन सोर माबायदि खैफोदाव गोलैगोन दुनियाव बहुत मानसि दं गोबां रोखोमनि सानो सबसे आसरित बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' समाजाव जों बेबायदि जाथाय जोबोर खम खोनादोंमोन नुदोंमोन नाथाय जोंथ' मोनसे जाथायखौ नुगासिनो थादों माने हाबा जानायफोरानो लाना खारनाय हाबा जानाय आइजोआ सोरजोंबा खारनाय हाबा जानाय हौवाया सोरखौबा लानानै खारनाय बेबायदि जाथायखौथ' जों नुगासिनो थादों बार बार नाथाय बेबायदि जाथायखौ जोङो खोनाबायसो थादोंमोन नाथाय दिनै जों जाबायदि ससियेल मिडियायाव नुदों एक्सन देबि बिथांमोना जाबायदि हमनानै बिथांखौ जाबायदि सोंनायाव माने माखासे खोनानाङि वार्डफोरखौ जों खोनादों 5,000 10,000 20,000 खनसे खननै खनथाम 3 टाइम्स 2 टाइम्स 1 टाइम स' 3 टाइम्स 2 टाइम्स बेबायदि माखासे बै उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोरा बुंदों बिसोरो जायफोर खामानियाव थांदों बे खामानिया थारैनो जोंनि जि समाजनि कालचारनि जि आयेन कानुन बेखौ सेफायदों होननानै बुंगोन मानोबा बे जोंनि हादरा बा जोंनि बर' समाजा जार्मानिनि समाज नङा बे फ्रान्सनि समाज नङा बे बबेबा थाइलेण्डनि समाज नङा बेयो स' बेबायदि माखासे साउथ करिया बा बेबायदि जेसेबां बुहुमाव उन्नत हादर दङ बैफोरबायदि हादर नङा बेयो खायसे हादरफोराव माने माखासे बेबायदि बिथिंफोरा फ्रि दङ स' बैफोर कालचारखौ जोंनियाव जुदि खालामनो नागिरोबा बेथ' जोंनि समाजनि थाखाय जोबोरैनो गाज्रि नुगोन बा जोबोर माने आं गोरोन्थि होननानै बुंगोन स' दिनै बिथांमोनखौ आं भाइरेल खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोआखै आल्टिमेटलि बिथांमोना भाइरेल जाखाबाय स' माखासे भाइरेल जानायनि उनाव बिथांमोननि थाखाय फंनैसो बुङाबा थारैनो आं गोरोन्थि जानाय बायदि सानगोन बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों स' आं गिबियावनो मोनसे बाथ्रा बुंगोन बिसोरनि जाय बिमा बिफा बै बिमा बिफाया मा साहसखौ लानानै एसेबां उन्दै उन्दै गथ'खौ बेबायदि टाउनाव सिटियाव मेट्र' सिटियाव गुवाहाटि बायदि सिटियाव हगार हरदों बेसो साननो गोनां मानि थाखाय हगार हरदों लोगोनाव आलासि जानो ना मानो स' मा बुंगोन दा नङा होमबा बिथांमोनाथ' भाइरेल जाबाय दा बिथांमोना माबायदि समाजाव ओंखारबावगोन माबायदि कलेजाव थांबावगोन स्कुलाव बोरै थांबावगोन माबायदि न'आव थांबावगोन बिमा बिफानि सिगाङाव मा होननानै नुजाथिगोन माने आनबिलिभेबल इम्पसिबल माबायदि नुजागोन बिथांमोनासो मिथिगो बिथांमोनाथ' लाजिनायबो गैया बिदि होनगोन आं मानो होनबा बेबायदि खामानियाव थांनाय मानसिया लाजिनाय बहा थानो थारैनो लाजिनाय नङा नोंथांमोना कमेन्टआव लिर जे नोंथांनि गथ'आबोथ' गुवाहाटियाव फरायो बहाबा फरायो दिल्लीयाव फरायो मुम्बाइआव फरायो जों बुंनो हाया जे बे गासैबो बेबायदि खामानि थांगोन बेबायदि आं बुङाखै नाथाय ओरैबायदि जानानै फैदों माने बयसआनो जा गार्लसआनो जा गासैखौबो अराय सम माने चेक खालामनायनि बा सालिजारि नायनायनि गोबां दरकार दं होननानै आं बुंगोन स' नोंथांमोना माने ओरैनो बिसास खालामनानै बे गथ' सासेखौ गोजानाव थानो होनाया गोरोन्थि स' अराय सम चेक खालामनाया मोजां जाज खालामनाया मोजां नायबिजिरनाया मोजां नङाबा मा जागोन ओरैबायदि मोनसे बांग्रिखबाव गोलैगोन जायनि थाखाय नोंथाङा बेखौ माब्लाबाबो थि लामायाव लाबोफिननो हानाय नङा बे गथ'फोरनि सायाव जाबायदि दाग नांदोंना बेयो जोंनि समाजनि थाखाय बे दागा गुगानाया सम्भब नङा स' जोंनि समाजा दाबो उन्नत समाज नङा स' बेबायदि समाजाव बेबायदि खामानियाव थाङोबा थारैनो बियो जोबोर माने लाइफ टाइम बरबाद होननानै आं बुंगोन नाथाय साइन्टिफिकेलि बेयो बरबाद नङा जों जुदि मोजां नोजोराव नायोबा बेखौ जुदि समाजनि नेमखान्थिनि अनगायै जुदि नायोबाथ' जेबो नङा नाथाय जोङो समाज दानानैसो थांना थायो समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों थांनानै थायो
बेनिखायनो बेबायदि खामानिया जोंनि समाजनि हेंथा बेनिखायनो बे समाजनि नोजोराव जोबोर गाज्रि नाथाय फिउचाराव जोंनि समाजा जोबोर उन्नत जानायनि उनाव बे उननि बाथ्रा बेखौ आं बुङा बेखिनियाव आङो बै हिनजावसा गथ'फोरनि थाखाय मोनसे बाथ्रा बुंगोन बिथांमोनाथ' गोरोन्थिखौ मावबायानो गोरोन्थिया जाबाय नाथाय बिथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा बिथांमोना बे बाथ्राखौ थांखि ला दिनैनिफ्राय जों फिउचाराव बेबायदि खामानि मावलिया माने ओरैबायदि माने जानानै दिन्थि फिउचाराव जेन ओरै खामानियाव थांदोंमोन गोरोन्थियावनो बुजिस्लाबियाव नाथाय दा मोजां जाबाय मानोना जुदि नोंथाङा मोजां खामानिखौ बार मावोबा गोरोन्थि मावनायनि उनावबो गोरोन्थिखौ बुजिनानै नोंथाङा बै जि गोरोन्थि खालामदोंमोन बेखौ रावबो नायफिना बेखौ रावबो गुरुत्त' होनाय नङा मडार्न जुगाव बै फिसा गोरोन्थिफोरखौ इमान नायबाय थाया जोङो मडार्न जुगबाबो जों समाज दानानैसो थांना थायो जोंहा समाजनि मोनसे कालचार दङ नियम निति दङ खान्थि दङ स' बै खान्थिखौ जों सिफायोबा जोंनि समाजा गुबुंले जागोन जोङो बे बुहुमाव माब्लाबा शान्ति थांना थानो हानाय नङा माने डिसअर्डार डेस्ट्रय जाजोबनांगोन जों हारिया मा माहारिया मा जातिया मा बर' जातिया मा बर' माहारिया मा सब माने डेस्ट्रय जाजोबनांगोन स' बेबायदिथ' जों जानो हाया बेनिखायनो बै हिनजावसा गथ'फोरा बेखौ बुजिनाया मोजां जानो हागौ बिथांमोना बिदि सानदों बिथांमोना साननो हागौ जायफोर बिथांमोना बेबायदि खामानियाव थाङो बिथांमोना साननो हागौ ओरैनो बयबो मोजां बुङो गियान होसै गासैबो सिं बिदिनोखा गासैबो गाज्रिखा आरो बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ खोनाबोदों बे जाहैबाय मा सोरबा MLA नो सोरबा MCLA नो सोरबा गेदेर ठिकादारनो बिसोरबो बेवहाय लोब्बा दङनो स' थानो हागौ लोब्बा नाथाय बिसोरो मोगथाङाव फैयाखै नाथाय जाय मोगथाङाव फैदो बिनि थाखाय जोबोर खहा गोनां बेबायदि जाथायाव जाय मोगथाङाव फैदो बिनि थाखाय जोबोर खहा गोनां जाय मोगथाङाव फैयाखै बियो टेनसन गैया फ्रि आरो ओरैबो जानो हागौ माने बिथांमोननि लाइफआबो दा डेन्जार होननानै आं बुंगोन जुदि बिथांमोना सोर मानसिफ्रा बेबायदि खामानि थाङो बिथांमोना बर' सोदोबखौ बुंबाय थादों सोरबा बर' मानसिमोननो सिनायानो बेबायदि बुंदों नाथाय जुदि मोगथाङाव फैयोबा मा जानो हागौ बेवहाय हत्या लीलाबो नुनो हागौ बुथारनोबो हागौ बिसोरखौ गावसोरनि आसोल बाथ्राया जुदि मोगथाङाव फैयोबा खैफोद जागोन बेनिखायनो बै हिनजावसाफोरखौ बुथारनोबो हागौ बे सबसे गिदिर साननो गोनां दा मानसिफोरा बे बिथिंथिं नोजोर होआखै नाथाय बै हिनजावसा साब्रै साबा जायखौनो बुङा मानो जाय सेंग्रा सासे हमदो बिनि जिउआव खैफोद होननानै आं बुंगोन जुदि बिसोरनि बै गाज्रि खामानियाव जुदि सोरबा MCLA MLA सोरबा नामजादा सिनाखि सुबुं बयजोंबो मान होजानाय सुबुं बेबायदि सुबुङा जुदि बेबायदि खामानियाव थांदोंबा थारैनो बिथांमोना फाव फान्दायनानै बिसोरनि जिउआव माने खैफोदबो लाबोनो हागौ बेसो साननो गोनां जादों दा स' बिनानाव बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजां बे खामानियाव थांनायनि सिगां बेखौबो सान गावनि जिउआ बेसेबां सेफटि बेखौबो साननांगौ नोंथाङा रां आरजिदोंबाबो माबा मोनसे गोरोन्थियाव थांदोंबाबो नाथाय बेवहाय लाइफनिबो बाथ्रा दं नोंथाङा थांना थागोन ना थाया नोंथांनि खुगानिफ्राय जुदि रियेल बाथ्राया आउट जायोबा नोंथांखौ खोमानोबो हागौ बे बाथ्राया रियेल खारन आन्डारवर्ल्ड डन बा बेबायदि सुपारि लानानै कन्ट्रेक्ट किलारनि आंखाल गैया दानि बुहुमाव जायफोर मानसिफोरा माने 5,000 10,000 20,000 लाख होनानै बेबायदि माने रंजानायखौ लादो गोजोननायखौ लादो बिथांमोना माने कन्ट्रेक्ट किलारबो इउज खालामनाया बारा गिदिर बाथ्रा नङा स' नोंथांमोना बेखौबो सान नोंथांमोना बै जि जालांनायखौ जालांनो होदो दा नोंथांमोना मा खालाम जेरै हायो मोनसे थांखि सुजु जों आरोबाव फिउचार बेबायदि मावलिया गोसोजों खिरा लानानै इसोरनि खाथियाव मोजां खामानि माव मोजां फराय बैसोआ जेबो जायाखै सम दंफिनो अब्ला मोनसे समाव बे गाज्रि खामानि थांनायखौबो नोंथांमोनखौ बावगारलांगोन स' दुनियाव नोंथांमोना बहुत एग्जाम्पल मोनगोन बेबायदि गेदेर मानसिफोरखौनो बहुत एग्जाम्पल मोनगोन नोंथांमोना नाथाय बिथांमोनाबो लास्टआव गावनि गोरोन्थिखौ फोसाबनानै बेबायदि थि लामाजों फैफिनदों माखासे बिथांमोना सानदों भाइरेल खालामनाया गोरोन्थि जादों आरो सान्द्रि मोखां बिनानावनि माने भाइरेलबो ओंखारदों बिथाङा बुंदों खनसे खननै निमाहा नांगौ यास बि राइटआनो बाथ्राया निमाहाबो नांगौ नाथाय बेबायदि मोगथाङाव फैबाय गोरोन्थियावनो फैबायानो जा बा रियेलावनो फैनायानो जा जों दा बेखौ निमाहायानो जा मायबायानो जा गासै समावनो निमाहाबो होबाय थानो हाया गासै समावनो जोङो पानिशमेन्टबो होबाय थानो हाया गासैबो समाजनि मोनसे अंग समाजाव बा गासैबो दुनियाव मोजाङाबो थायो आरो गाज्रियाबो थाखायो स' गाज्रियाबो सोलिगासिनो थायो जिमान फोजोबनो नागिरबाबो बेबो जोबा नाथाय जोंनि बर' समाजाव बे बुस्थुआ गैयामोन दा जोंनि समाजाव बेबायदिया जुदि फैबायबा बे जोंनि थाखाय गोबां साननो गोनां जाबाय बेनिखायनो बोरैबा नायबा जोङो निमाहाबो होथावा माने बिथांमोनखौ बुजायनांगोनानो जेरैहाय बुजायनांगोन पानिशमेन्टबो नांगोन बे मोनसे रोखोमनि आसलते दावहा खालि हाथियार लानानै दाहाल थुंग्रि लानानै दावहा नांनायल' दावहायाव सुथुरखौ
डाइरेक्ट निमाहा होनाय जाया बै सुथुरनि पावारखौ उइक खालामनायनि उनावसो बेखौ निमाहा होनाय जायो स' बेबो मोनसे रोखोमनि दावहा स' बिथांमोनखौ जुदि दिनै जोङो ससियेल मिडियायाव लाना फैनायाथ' माने बोरैबा नायबा क्राइमबो मानो होनबा बेबायदि बिसोरनि लाइफनि खोथाखौ सानालासिनो बेबायदि मोगथां लाबोदों रियेल नंगौना नङा बाथ्राया बेबायदि जुदि खालामोबा मा थिग बिसोरनि लाइफआव खैफोद फैनो हागोन आरो मा जानो हागौ जुदि बिथांमोना थांनानै जोंखौ नङैखौनो ओरै खालामदों होननानै जुदि पुलिस केस होयोबा गासै इउटिउबारफोरा जायफोरा भाइरेल खालामदो जेरै जोंनि सायावबो कमप्लेन फैनो हागौ माने बहुद आरो बाथ्राया स' आयेनखौ नायनो थांबा बहुद नाथाय आयेन मथै थाङोबाबो जोंनि समाजा मा जानाय नङा जाजोबनाय नङा खारन जोंनि हादरनि आयेनाथ' बेबायदि बिथिंखौ मा खालामो जास्ट एरेस्ट खालामो बेनि उनाव साननैसो उनाव हेगारनानै बेबायदि रेकेटफोरखौ मा खालामो हमनानै हेगारफिननो हायो बांद्राय जेलावबो थाया मास मोनसे मोननै 6 माह हाइस बिनि सायाव थाया बेबायदि बिथिङाव नायोबा माने जोंनि समाजखौ जों गावसो फोसाबनांगोन नाथाय आङो बेखौबो बुङा जे बिथांमोनखौ भाइरेल खालामनांगौ बबेखानि बिथांमोननि मोखांखौ होथेनांगौमोन एसे भुल जाबाय एकदम नुजाजोब्बायबा दा समाजाव माबायदि नुजागोन बिथांमोना बे साननो गोनां जाबाय बे एसे माने बोरैबा जाबाय आरो बिथांमोननि मोखांखौ श' खालामनांगोन दा हमना ला आं होथेबाबो मा जाबावनो आङो मोखांखौ हमना ला डार्क खालामनाबाबो मा गोनांथि थाबावनो माने आल्टिमेटलि कमप्लिटलि भाइरेल जाजोबखाबाय गासैबो नुजोबखाबाय गासैनि मबाइलाव रेकर्ड जाजोबखाबाय स' जोंनि बिमा बिफाखौ आं बेखौनो बुंगोन आंनिफ्राय बेखौनो बुंगोन नोंथांमोना गावनि गथ'खौ आंनि गथ'आ फरायदो आंनि गथ'आ बर'ह एसे गुवाहाटियाव थायो ओरै आरजिदो माबा आरजिदो ओरै मावो ओरै आमुक कम्पानियाव मावो आमुकआव खामानि मावो पार्लाराव खामानि मावो बेबायदि नोंथांमोना फोथायजोबनानै डाटा नोंथांनि गथ'आ जुदि मेचिउर्ड नङाबा बै मेचिउर्ड नङै गथ'फोरखौ फाव फान्दायनानै माइन्ड वाश खालामनानै बेबायदि गाज्रि खामानियाव लांनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा आरो बेनि गोरोन्थिया बेनिखायनो बिमा बिफानियावनो बांसिन दोनगोन नङाबा सोरखौ दाय होगोन जों बै गथ'खौथ' 15-16-17 बोसोरनि गथ'खौ एसेबां दायबो होजोबनो हाया नोंथाङा स' आरो जानो हागौ बै न'खरफ्रा अभाबबो जानो हागौ रांनि थाखायसो बेबायदि खामानियाव थाङो नालाय जिहेतु रां नांगौ जायो मानसिनोथ' राङा दरकार स्टुडेन्टनो अरायबो रांनि दरकारबो जायो आरो खायसेयाव अबयसे बेलेगनि फान्दायनायावबो बेबायदि खामानियाव थाङो स' बेनि जि मास्टार माइन्ड बेखौ माइन्ड वाश खालामग्रा बिसोरखौ माइन्ड वाशखौ मा रोखोमै खालामदो बेखौथ' आं मिथिया जानो हागौ बिथांमोनखौ बायदिसिना माने बुङै कनभिन्स खालामहोदो जे ओरैबायदि कनभिन्स खालामदो दुनियालाय मा बुस्थु मानसिया खनसेल' जोनोम जायो दिनै दं दानो दं दानो गैया दिनै दंबा गाबोन गैयाबो जानो हागौ स' जिउआ जेबो ओंथि गैया सोरबा बुंनाय सोरबा रायनाय समाजनि नेमखान्थि बेफोर बुंनो थाङोबा साइन्टिफिकेलि जेबो ओंथि गैया बेबायदि दायो बे माइन्ड वाश खालामनानै गथ'फोरखौ मा खालामो बेबायदियाव लाङो बहुद मानसिया स' जानो हागौ बै उन्दै उन्दै गथ'फोरा बेबायदि फुस्लायनायावनो बेबायदि गिदिंलांदों आंथ' बेबायदि सानो नङाबा डाइरेक्ट बेबायदि गथ'फोरा बे खामानियाव फैनाया पसिबोलानो नङा बेवहाय थागोन मास्टार माइन्ड थाया नङा थागोन स' बै मास्टार माइन्डफोरखौ हमनो हायाबाथ' बे माब्लाबो जोबा दिनै बेयो साब्रै हमदों गाबोन बथिंबा साब्रै उजिगोन गाबोन बै साब्रै खमबा गाबोन बैयाव 10 जन उजिगोन स' बे मोनसे कन्टिनिउस प्रसेस बेखौ होबथाजोबनाया सम्भब नङा बेखौ होबथानाया जाबाय निजा समाज निजा गामि निजा न'खर बे होबथानो हानांगोन बबेखानि आफादफोरा बेबायदि ट्राय खालामनाया दरकार नङाबा जोंनि समाजा गुबुंलेनि सायाव गुबुंले जालांगासिनो थागोन स' नोंथांमोना मा सानखो मिथिया बेनि सायाव जानो हागौ माखासे आंनि बिहार बिथांमोना बेबायदि भिडिअखौ लाबोजानो बायो थेवब्लाबो आं लाबोबाय सासे बर' सुबुं हिसाबै फंनैसोथ' बुंनांगोन ना नोंथांमोनाबो कमेन्टसआव लिर नोंथांमोननि एडभाइसआ मा नोंथांमोननि एडभाइसआ जुदि मोजांबा बेखौबो आं नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना लाफिना फैगोन फ्रि अके थेंक इउ